बावैसोनो जों इभिक्सन खालामनो थांगासिनो इभिक्सन नो कमप्रमाइज नो कमप्रमाइज इभिक्सन नो कमप्रमाइज नोंथाङा मोनसे साननानै नाय मुनमुननि बिफानि नामाव बिफा नङा बिबथै आरो बिथांनि परियालनि नामाव 3000 बिगा रिजार्भ फरेस्टआवहाय रिजार्भ फरेस्ट हाग्राखौ दाननानै साहा बागान बानायबाय 5 पैसा दिनैसिम गभर्नमेन्टनि रेभिनिउ होआखै बावैसोनो जों इभिक्सन खालामनो थांगासिनो इभिक्सन नो कमप्रमाइज इभिक्सन नो कमप्रमाइज जाय बिपिएफआ 2014 मायथाइनि 31 अक्ट'बर खालि 2912 बिगा 3 लेसा हाखौ फ्रि मोनसे सासे व्यक्तिनो रानना होनो मा होनोमोनलाय रामदेव बिथांनो जोंनि हालामखौ जौगाहोनो थाखाय जोंनि इन्डास्ट्रिनि गोनांथि गतिके 3400 बिगा हाखौ जोङो फ्रि जेराव मानसि थानाय जायगा हा नङा बियो बे हायाव जों इन्डास्ट्रि गायसननायनि गेजेरजों जोंनि समाजनि गोग्लैसोनाय रांखान्थि हालोदखौ जों माबोरै जौगाहोनो हागोन बेनि बेबस्था लानो थाखाय जों बे खामानिखौ मावदों गतिके नोंथाङा साननानै नाय जाय बिपिएफआ 2014 मायथाइनि 31 अक्ट'बर खालि 2912 बिगा 3 लेसा हाखौ फ्रि मोनसे सासे व्यक्तिनो रानना होनो मा होनोमोनलाय रामदेव बिथांनो माने दान होनो हादोंब्ला जेरावहाय गभर्नमेन्ट अफ आसाम गभर्नमेन्ट अफ बिटिआर गभर्नमेन्ट अफ इन्डिया थाइसे थाखा लाब जायाखै गतिके दिनै जोङो जोंनियावहाय इन्डास्ट्रि गायसननानै जोंनि इक'नमिक बेकबनखौ जौगाहोनो नागिरनायाव जोंहा मा खहा दं गतिके नोंथाङा मोनसे साननानै नाय मुनमुननि बिफानि नामाव बिफा नङा बिबथै आरो बिथांनि परियालनि नामाव 3000 बिगा रिजार्भ फरेस्टआवहाय रिजार्भ फरेस्ट हाग्राखौ दाननानै साहा बागान बानायदों 5 पैसा दिनैसिम गभर्नमेन्टनि रेभिनिउ होआखै गतिके बिथांमोना गाव रिजार्भ फरेस्टखौ सिफायनानै डिस्ट्रय खालामनो हागौ खिन्थु समाजखौ दानो नागिरनायाव बिथांमोना दिनै हेफाजाब होनो बेनि सायाव मा एक्सन लानो हागोन बावैसोनो जों इभिक्सन खालामनो थांगासिनो दं इभिक्सन नो कमप्रमाइज